माइ गायनाय रुवानिफोर दोङो मालपुवा सावना लाबाय नै गोथाव जानांगौ बायदि मोनदो मालपुवा मैया 10 जनमोन दब्लायसे आग्लायनाय थादों बेनिखायनो दिनै सानैल' जादों रुवानिया साहा लांनोसै 10ता बाजिबाय साहा लांनानै खेबसे होना फैनोसै बेनिफ्राय दा बेदर लायनानै संबावनोसै दिनै हाल जांख्रा नायदो मैया गायदोंमोन बिनिफ्राय मानसि नुहुरनायसिम गायदोंमोन नुहुरदोंना दिनै मैया हाजोबासै आधा बिगासो थाबावदो आधा बिगाखौ साथामजों गायगासिनो दङ मैया गायनाय माखासेखौबो लिंहरदोंमोन गुबुनाव हाजिरा मोनैलाय लिंनायखाय थांनो गोनां जाबाय नङाब्ला दिनै फैयोब्ला थाबनो हागौमोन मोनसे फिसा पार्टि ओरैनो हाल जांख्रा हिसाबै बानायदों दा मैयानि माखासे फैनायफोरा जानाय नंलिया बा मोननाय नंलिया गुबुनाव थांबाय नालाय सानैसो जोंहा आनै आदै दङ मादै दङ दा बिसोरजोंनो हाल जांख्रानि एसे रंजानोसै लोगोफोर दुब्लि फोथारा बेनो ओरै नायनानै ला ओरै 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 दुब्लि फोथार गोजा बियो दा थां आग्लाय माथो दे आखासि थाबाय थांदो बेदरा गुसु जागोन थांदो थांसै जोंहा जाहैसै लोंहैनोसै दोनथ'दो दा इसा गायगोन ना दिनै गायखांबाय जाहैदो देग्लायबा आरो मा जालायो मा माया फैलायो जोंनाथ' मोनला बिरिया लाना फैनानै थाबनायखौथ' लामाथि